खुलुमबाय गुड मर्निं आंनि बे नार्सारि इउटिउब चेनेलाव फरायबाय बेखौबो फायोलाय थाबायबो साला थाबाय रोंनायखायनो फुङाव सिखारबानो ओरैथिउ ना नों फैद' बे आंनि बेटा हाय ने हाय दे होनद' हाय गुड मर्निं बयखौबो ने दिदु दान्दिसे ब्लक खालामबाय नैबे जाबाय नाफे बिबोनां साथाम गावनो जालायलाबाय साहा लोंनाय खेबबाय नैबे आजानि बिमा बेनि बिमा नैबे आजा नै सा आलुबो नै आलु नै आलु जासै आलु बिले नैबे ओंखाम एवनाय ओइ जेख' ओंखाम एवनाय नैबेजों जागोन बेखौ ओंखाम एवनायजों दुन्दिया फानलु आलु सिफ्लेनांगौ आलु औ फिसालाया साहा लोंनाय ओरै केमेरायाव नै लोंसै नै दे आब' दे दिदु न' लोंदो हासिसो लोंबावसैनो नांबावला आंखौ बिफाखौ ओरैबायदिखा सिफ्लेनो लोंजोब्बाय देन्जारा लोंजोब्बाय देन्जार साहा लोंखायो दानिफ्रायनो लोंखाङाखै दाबो बेखौ मोनो बेखौनो जाजोबो मेथाइ जायो ओंखाम जायो आलु जायो मेगि जायो चावमिन जायो बेखौ मोनो बेखौनो जाजोबो लाखिनानै आजानि मेगिखौ दाखालि दोनखोमाबाय बाल माजे आलु नांगौ बेनो आलु नै आलुखौ हरनो थिनदों सिफ्लेजोबनायनि दै आलु हरैनो रागाथार आलु जानो नोङो आलु जानो आलु जानो थोरसि गंथामसो सुनानै लाय सोजाया नाम्बार नै सोरबा जाबावना मायोमोन बेखौ आलुखौ जाला नुबाय आलु जादों आलु जादों आलु ना याद संख्रिया गर होनदों मेलेम गैयिफोर दा हाथिं थेमा फिसायासो
आलुआ गैला नै इ गोलैनाय रागाथार नै मा जाखो फै सुसु नै फै दैजों सुसु नै मा खालामनो नागिरदों थाथ'रा आं सोलाय दे न' थाथ' थाव गुबैलाय फैलाय एसे हाबाय दाहाय दे दसे सुनो थिननाया ओइ गौराबाय थादो जागोरदोहाय दे थाव गुबै हरनि लकेल बेखौनोथ' लायनो थिनगासिनोमोन आं सवाबिन लाबोफा बाबा 10 थाखानि एवना जानांगौ Hello guys, good morning. Anh yêu thích hello bore bye. Jam đã khám ra này đến khám yung ngày breakfast. Alu batin, baby alu batin. Ini alu batin. Nih. Ini be lapa, ini lapa juga. Lapa juga sih. Lalu batin.